बे प्रमोद बर' दिपेन बर' टाइटेलनि सानै लिडारा जातिनि दालालि जातिनि बेफारि आरो बिसोरखौ जों जोलैनि हांगार बुंनो हायो रायजोफोर बे बर' टाइटेलनि सानै बर' लिडारा जातिखौ फाननानै जाबाय बर'आ थाखानि थाखाय एबसु बादि मोनसे गोथार आफादखौ माबादि फाननानै जानो हायो दिपेन बर'आबो जाति फाननानै जाग्रा सासे बेफारियाव गोलैबाय नोंथाङाबो एबसुआ होनबा इलेक्शनाव थाखा रानग्रा मोनसे कम्पानि जाबाय नामा खुलुमबाय आङो इउटिउबार बिकेराज ब्रह्म बिथांखौ दिनै आंनि न'आवनो आं बुंनोसै बाहाय नोंथांखौ बरायबाय लोगोसे दुलाराय बर' रायजो राजाखौ दिनै आङो आंनि गोसोनि खुलुमनायखौ जासिहरबाय रायजोफोर दा बिसायख'थिनि सम बे बिसायख'थिनि समाव गोबां खोथा बुंनांगौ जायो आरो दिनैहाय मोनसे इम्पर्टेन्ट खोथा आङो मोनदों नैबे दिनैनि प्रतिदिन बे दिनैनि प्रतिदिनाव जोङो नुबाय जे मा लिरदों बेवहाय इउपिपिएल प्रति मुखुलि समर्थन एबसु इउपिपिएल नि फारसे एकदम उदां सापर्ट होबाय मदद होबाय एबसुआ दा रायजोफोर दिनै आं नोंथांमोननो बेखौनो बुंनो सानदों जोङो आगोलनिफ्राय एबसुखौ बुंबोखादों जे एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु दा एबसुआ फैसा गरसेनि ओरै बिखुङाव एबसु ओरै बिखुङाव इउपिपिएल गतिके एबसुजों इउपिपिएलजों जेबो पार्थक्य गैया दा दिनै बे जों बुंबोनाय बिथां दावराव देख्रेम नार्जारि बुंनाय आं नैबे अमर सिंह ब्रह्म बुंनाय बे बाथ्राया दिनै एकदम सैथो होननानै दिपेन बर' बिथाङा दिनै फोरमान होबाय रायजोफोर रोखा रोखानो दिनै बिथाङा बे पेपाराव लिरनाय मथे फैगोन 22 तारिख सेप्तेम्बराव जानो गोनां बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल खौ पूर्ण रूपै समर्थन होगोन अपेन सापर्ट बिथांमोनहा होबाय अबश्य बे डिक्लारेशना दिनै ओंखारदोंबाबो जोङो मिथिबाय थाखादों रायजो राजाया एबसुआनो इउपिपिएल जानानै माने केम्पेनाव ओंखारगासिनो दंखायो दिनै एबसुनि आनसलिकनि आफादनि दैदेनगिरिफ्रा इउनिट एबसुनि दैदेनगिरिफोरखौ गामि गामि थांनानै रायजोफोरजों केम्पेन खालामहोयो आरो बिनि सानसेबा साननैनि उनाव इउपिपिएल नि मानसिफ्रा थाखा थफ्ला लानानै हाबो दा जों खोनानो मोनदों एबसुनि सेंग्राफ्रानो रायजो राजाफोरनोबो थाखा रानगासिनो दङ आरो प्रत्येक आनसलिक एबसुआव डिस्ट्रिक्ट एबसुआवथ' बिराद गिदिर मथा अंक इउपिपिएलआ होखाबाय आनसलिक एबसुफ्रावबो 20 लाख 30 लाख बिथांमोननो अलरेडि अफार होबाय आरो बे थाखाखौ लानानै एबसुनि सेंग्राफ्रा दिनै रायजो राजानो थाखा राननो मोनाबिलि समाव बिथांमोनहा ज' ओंखारो एबसुआ होनबा इलेक्शनाव थाखा रानग्रा मोनसे कम्पानि जाबाय नामा बा एबसुआ इउपिपिएल नि जानानै रायजोनि भटखौ बायनो थाखा रानग्रासो जाबाय नामा बेनो एबसुनि आदर्श दिनै जाबाय नामा होनबा दिनै दिपेन बर'आ माने एबसुनि प्रेसिडेन्टखौ गावनि पर्टफलिय'नि डिजिगनेशनखौ लानानै बर' जातिखौ बेसेबां बिथाङा बेफार खालामदों गावहा हयथ' बहुत कौटि थाखा बियो इउपिपिएल निफ्राय प्रमोद बर'निफ्राय लाबाय आरो गाव लाखांनानै हयथ' बिथाङा बुंबाय प्रत्येक आनसलिकआव 40 लाख राननानै होदो बिथांमोनहानो रायजो राजाखौ फैसानि दारै भटखौ बिनानै होथोंसै दा नोंथाङा बेबादि अलरेडि कमान्ड जारि खालामबाय आरो प्रेक्टिकेलाव बे खामानिया दा जागासिनो जाबाय दा आं बेखौनो बुंदों बियो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद दुखु मोनथाव आरो बिखा गावथाव आरो लाजिथाव बाथ्रा जाहैबाय दे फरायसा हान्जा एबसुआ जातिनि अलखदनि समाव हारिनि एगेन्स्टै गुबुन हारिनि मानसिफ्रा बाथ्रा बुङोबा बा आसाम सरकारा बर' जातिनि एगेन्स्टै गाज्रि माबा मोनसे पलिसि लायोबा बा केबिनेट डिसिसन लायोबा बेफोरखौ
गाज्रिबाबो प्रतिबाद होआलासेनो सिरि येसमेन जाबोनानै बिजेपिनि फ्रायबो थफ्ला थफ्ला दिपेन बर'आ लानानै सिरि थाबोनानै आरो दिनै बिटिसि इलेक्सनाव बिथांमोनहा थाखानि दारै गावबो लाबाय गिदिर थफ्ला आनसलिक डिस्ट्रिक्ट इउनिट एबसुफोरनोबो थाखा थफ्ला रानै दिनै रायजोनि भटखौ बायनो बियो नाजादों। बियो मा कम्पानि जाखो दिपेन बर' दुलाराय बर' फरायसानि केडारफोरखौ नोंथांमोनहा खनिन बसुमतारी आरो नों दिपेन बर' नोंसोरो थाखाजों राजनिति गेलेनाय क्लास होबाय नङा होमबा? मा फोरोंनाय जादों बे बर' सेंग्रा सिख्लाफोरनो मा फोरोंनाय जादों? अबा थाखानो देरसिन नामा? थाखानो देरसिन नामा? आरो दिनै प्रमद बर'आ नोंसिनो जे बे थफ्ला थफ्ला लाख लाख थाखा रानदों बे थाखाखौ प्रमद बर'आ बबेनिफ्राय मोनदों? दिपेन बर' नोंथाङाथ' बेखौ अनुसन्धानसो खालामनांगौमोन। दा नोंनो थफ्ला बेसेबां गिदिर लाबाय डिस्ट्रिक्ट कमिटि आनसलिक कमिटिखौबो नों थफ्ला लाहोनानै रानहोबाय होमबा नोंथ' बेखौ आरो बहा इनभेस्टिगेसन खालामबावनो? होमबा बे थाखा थफ्लाफोरखौ सोरनिफ्राय फैदोंब्लाय? प्रमदनिफ्राय फैदों, गभर्नमेन्टनिफ्राय फैदों। होमबा प्रमद बर'आ जे जायगायाव करापसनखौ जिर' टलारेन्स होनो बले करापसन फ्रि आङो बिटिसि सासन खालामगोन होनदों। होमबा बियो करापसन खालामाबा बोरै बे थाखाफोरखौ मोनदों? दिनै न'खरसेयाव 5,000 इउनिट एबसुनि मानसिफ्रा बोरै थाखा राननो हाखो? इउपिपिएलनि मानसिफ्रा बोरै थाखा राननो हाखो? दा एबसुजों इउपिपिएल ज' जायै बेबादि थाखा राननाय जोङो खबर मोनगासिनो दं आरो मोनसे मोननै गामियाव हमजानायबो जोङो खबरखौ मोनदों। दा बेनो जाहैबाय नोंसिनि बर' जाथिनि खामानि मावग्रा एबसु आफादनि एक्टिभिटिसआ बेनो जाहैबाय। दिपेन बर' सिगाङाव जोङो प्रमद बर'खौल' बेफारि होनदोंमोन। दिनैनि दिनाव दिपेन बर'आबो जाथि फाननानै जाग्रा सासे बेफारियाव गोलैबाय नोंथाङाबो। नोंथाङा थांनाय एमपि इलेक्सनावबो बिजेपिनिफ्राय कौटि कौटि थाखा लानानै दिलीप शइकियाखौ दरं उदालगुरि समष्टिनिफ्राय एमपि दैथायहरनो थाखाय नोंथाङा हेलिकप्टार बिजेपिनि हेलिकप्टारजों गाखोनानै गहपुर ओनसोल सनितपुर ओनसोलनि बर' रायजो राजानि भटखौ बिनानै होदोंमोन। दिलीप शइकिया देरहाबाय दिनै एमपि जाबाय दिनै दिनै स्टेट गभर्नमेन्टआव बिजेपि सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बिजेपि दिनै बिटिसि सरकाराव बिजेपिजों एलायन्स इउपिपिएल गभर्नमेन्ट। नोंथांमोननि दफाया दिनै मानो मावफुंजादिया? दिलीप शइकियाखौ नोङो दफाफोरखौ बिटिआरनि दफाखौ मावफुंनो होननानै देरहा होनांगौ होननानै बुंदोंमोन। देरहा होखांबाय। देरहा होखांनानै दिनै खय मास जाखो? बोसोरसेयानो जाबाय। होमबा बहा थांखो नोंसिनि बे बिटिआर सुक्तिनि दफाखौ मावफुंनो होननानै भट होनाया? आरो दिनै नंखायखौनो आरो बे गोजाम स्ल'गानखौ नोङो दिनै होनबाय जे बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो सोमावसारनाय आफादफोरनो भट होनांगौ। नोङो इउपिपिएलखौ डाइरेक्ट नांबावाखै सालाखि भाबै सैतान भाबै नोङो डाइरेक्ट इउपिपिएलखौ सापर्ट होनांगौ। मानो होनाखै नोङो? दिनै मानो आन्दलनखारि आफाद सुक्ति खालामनाय आफाद बिसोरनो भट होनांगौ मानो होनदों नोंलाय? डाइरेक्ट इउपिपिएलखौ नों होननांगौ नोङो। दिनै मानो इउपिपिएलखा निजेनो सरकारखा दिनै 5 बोसोराव नोंसिनि दफाफ्रा बेसेबां इमप्लिमेन्ट जादों जों मिथिया। किन्तु दिल्लीयाव नरेन्द्र मदिया होनदों 90% इमप्लिमेन्ट जाबाय होननानै। आरो नरेन्द्र मदिया होनदों एनडिएफ बहुत केडारखौ साख्रि मोनबाय साख्रि होबाय आसाम सरकार भारत सरकारा होननानै बुंदों। बेब्लाबो नोंसोरो बेखौ काउन्टार दिनै होनो साहस मोनाखै। एनडिएफबिआ साख्रि मोनदों नामा? दिपेन बर' एनडिएफबिआ दिनै रिहेबिलिटेसन मोनदों नामा? दिपेन बर' दिनै नोङो नंखायखौनो रुलिं पार्टी एबा सरकारनिफ्राय थाखा जानो मथ'बै बिटिआर सुक्तिखौ दफा आखरफोरखौ दफानि माबाफोरखौ सुक्तिनि क्लजफोरखौ मावफुंनो होननानै दिनै नोङो प्रमद बर' इउपिपिएल बिटिसि सरकारनिफ्राय मथा मथा थफ्ला थफ्ला नोंथाङा रां लानानै बर' रायजो राजाखौ रांजों बायनानै भट बिनानै देरहानो थाखाय नोंथाङा थांगासिनो दं। बे एबसुनि दुलाराय बर' फरायसा आफादनि
बिराद मुगैथाव निन्दा होजाथाव बे खामानि जाबाय। दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा एबा एबसुखौ जोङो एबसु होननानै बुंनो लाजिबाय। एबसु अल बड' स्टुडेन्टस इउनियन होननो लाजिबाय। बेखौ जोङो UPPL नि स्टुडेन्ट विंस होननानैसो बुंनांसिगोन। एबसु इज नाथिं बाट पलिटिकेल विंस अर्गेनाइजेशन, स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन अफ UPPL। जों बेखौसो दिनै बुंगोन। दिनै जोङो रायजो राजाया दिनै नायदो दिपेन बर'आ थाखानि थाखाय एबसु बादि मोनसे गोथार आफादखौ माबादि फाननानै जानो हायो। नंखायनो प्रमद बर'आ BTC खौ फाननानै जाबाय। BTC नि MCLA फोरनि एसेम्बलि बिल्डिंखौ 40टानि जायगायाव 120टा सिट खालामनानै आसाम सरकारनि मोनसे ब्रान्च एसेम्बलि हिसाबै दिनै फाननानै जाबाय। BTC 6 शिड्युलनि गासिबो पावार एन्ड फांसनखौ दिनै धंस खालामबाय, अर्थात फाननानै जाबाय। आरो दिनै दिपेन बर'आ दिनै एबसुखौ UPPL नो फाननानै जाबाय। बिनि बिनिमयाव गावहा कौटि कौटि थाखा प्रमद बर' बा UPPL निफ्राय जाबाय। बेनो नामा एबसुनि खामानिया? दिपेन बर' बुंनाय जायो जों दा बुंनो हासै। दुलाराय बर' माहारिनि रायजो राजाफ्रा दिनै बुंनो हासै। बे बर' टाइटेलनि सानै बर' लिडारा जाथिखौ फाननानै जाबाय। बे बर' टाइटेलनि सानै जातीय जे नेता, दा सासेया पलिटिकेल नेता, बे सानैया बर' जातिखौ आसाम सरकारनो बिजिपिनो फाननानै जाग्रा सासे बेफारि। नोंथांमोनहा साफा साफा जाति फाननानै जाग्रा बेफारि होननानै जों रायजो राजाया बुंनो हायो। बर' रायजो राजा मानगोनां नोंथांमोन, दिनै दिपेन बर'नि आखलखौ नोंथांमोनहा नायदो। दिनै दाखालि दिलीप सैखिया जेब्ला BTC आव 6 शिड्युल एबा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक मोननै आयेन थानो हाया, मोनसे आयेनखौ उथायनांगोन जेब्ला बुङो, दिपेन बर'आ माने खुनु काउन्टार होआखै। दिपेन बर' एबसु प्रेसिडेन्टआ जातीय सेन्टिमेन्ट गोनांबाथ' बेयो होननांगौमोन। बिदिब्ला जों दिनै प्रमान जाबाय दिपेन बर'आ जातीय सेन्टिमेन्ट होननाय गैया, जातिनि ब्लाड बेनाव गैया। आरो थांनाय जेला दिल्लीयाव बिथांमोनहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ कैलाश कल'नियाव गायसनहैयो आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै कैलाश कल'नि मोनसे लामाखौ नाम होयो। बे समाव पाठशालानि सासे असमिया सेंग्रा रन्जित डेका होननाया उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ एक्सट्रिमिस्ट, गुन्डा बायदि मैया होननानै देशद्रहि होननानै समाल'चना खालामदोंमोन। बेखौबो दिपेन बर'आ जेबो काउन्टार होआखै, प्रटेक्शन होआखै। अर्थात बे हारसा गथ' सेंग्रा बुंनाय गुन्डा एक्सट्रिमिस्ट होननायखौ बिथाङा एक्सेप्ट खालामदों, ग्रहण खालामदों। नंगौ उपेना सासे एक्सट्रिमिस्टमोन, नंगौ उपेना सासे गुन्डामोन होननानै नोंथाङा बेखौ एक्सेप्ट खालामदों। साइलेन्ट थानायनि मिनिङा एक्सेप्ट खालामनाय, मानिनानै लानाय। दिपेन बर' ना नों बेखौ बुजिया? दिनै नोंथाङा स्लेब इलेक्शन फैबा राजनितिक दलफोरखौ समर्थन खालामनानै बिनि समर्थनाव कौटि कौटि हाजार कौटि नोङो एन्जय खालामनो दिनै एबसुखौ नोङो बाहायगासिनो दं। बे महापाप। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सुप्रिम सेक्रिफाइसनि बाथ्रा बुङो, सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांदों, इनकाम टेक्स इन्सपेक्टर साख्रिखौ गारदों। नोंसोर दिनै खिन्थु एबसुखौ लानानै इलेक्शन फैब्ला कौटि कौटि थाखा खामायनायनि मोनसे सुबिदा, मोनसे एडभान्टेज हिसाबै नोंसोरो बेखौ मावगासिनो दं, खालामगासिनो दं। लाजिनांगौ। दिनै नंखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नोंसोर हाजारखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिजों सोलिदों होनदों, मोनसेबो सैथो नङा। नोंसोर उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिखौ फाननानै जाजोब्बाय, नोंसोर सेस खालामबाय। नों दिपेन बर'जों प्रमद बर'जों। दा दिनै आरो नोंसोरनि उन खनिन बसुमतारी बिथांमोनखौबो नोंसोरो बा डिस्ट्रिक्टनि लिडारफोरखौबो एखे रोखोमनि नोंसोर बादि माने जाति फाननानै जाग्रा बेफारि मडेलाव नोंसोरो कनभार्ट खालामजोब्बाय। दा जों बेफोरबादिखौ बर' रायजो राजानि जानानै गां सानफ्रोमबो नोंसोरनि आखल आखुखौ नुनानै दिनै जोङो
नोंथांमोनखौ रायालासेनो सोंखारियालासेनो थानो हाला दिनै जों नोंथांमोनखौ सोंखारिबाय गाबोन आरो नोङो डिस्ट्रिक्ट एबसुफोरखौ बुंलायगोन बे अमर सिंह ब्रह्मखौ रायदो बिनि फुथ्ला सावदो नोंसोर होनलायगोन खिन्थु नोंथांमोनहा बै समाव दिलीप सैखियानि फुथ्ला सावनो हायाखै रन्जित देखानि फुथ्ला सावनो हायाखै दाखालि नोंसोरो दावराव देख्रेबनि सायाव डिस्ट्रिक्ट एबसुआ काउन्टार होदों आंनि एगेन्स्टै उदालगुरि डिस्ट्रिक्टआ एबसुआ काउन्टार होदों बे नोंनिनो थिनजोबनाय बर'जों बर'बा मोसा गावजोंबा दाउसा हारसाखौबा नोंसोर जेबो बुंनो हाया बर'जों बर'खौबा नोंसोरो मुर्थि सावलाय काउन्टार होलाय होयो दिपेन बर' दा नंखायनो आं बुंनो सानदों बर' रायजो राजा नोंथांमोन बे प्रमद बर' दिपेन बर' टाइटेलनि सानै लिडारा जाथिनि दालालि जाथिनि बेफारि आरो बिसोरखौ जों जोलैनि हांगार बुंनो हायो रायजोफोर जोलैनि हांगार मैखारि बिथांमोनखौ खुनु लिडार साननो नाङा दां दिनै दिपेन बर'खौ बुंगोन नों हाजारखि इउपिपिएल खौ जान प्रान बासायनो नाजाया मानो नों दाखालि खौसे खालामनायनि गेजेरजों मिथिखाबाय जे इउपिपिएलआ एबार बाग्रायसिगोन गब्रायसिगोन बेखौ मिथिखानानैनो नोङो हाग्रामा महिलारिखौ बिभिन्न 16टा दल संगठनखौ आखायाव लानानै हाग्रामा महिलारिखौ डाउन खालामहोनानै खौसे खालामनायनि प्रमद बर'खौ गोजौआव थिखांनायनि नोङो साल बाहायदोंमोन खायदा बाहायदोंमोन नों बाहाय फैलार जादों माना नोंनि सिखाव खामानिखौ गाज्रि खायदाखौ दुनियानि बयबो मिथिखादों हमनो हादों दिनै बेहाय हायाखसै नोङो दिनैहाय एबसुनि सेंग्राफोरखौ नैबे दानि बिटिसि इलेक्शननि दावहायाव नोङो मिलिटारि हिसाबै जुद्धआव बारसोमनो दिनै नोङो बिथोन होदों बेसेबां दुखु गोनां होमबा एबसुआ इउपिपिएल जों बायजानाय मोनसे आफाद होननानै जोङो दिनै बर' रायजोआ बयबो मिथिजोब्बाय आं बुंगोन नों हाजारखि एबसुनि साफ्रोमबो भलान्टियारखौ बारसोमनो थिनबाबो दिनै रायजो राजाया बुजिजोब्बाय इउपिपिएल खौ फेजेननो थाखाय प्रमद बर'नि सरकारखौ सिफायनो थाखाय दिनै साखाफारा जाजोब्बाय जेनगोनखि जेनगोन हाग्रामा महिलारिया 25 जन एमसिएलए देरहानानै हारसिङैनो एबार सरकार दागोन बेखौ दिपेन बर'नि बिफाबाबो एबार होबथानो हाया प्रमद बर'नि बिफाबाबो होबथानो हाया प्रमद बर'आ जाथिखौ थगायनायनि फाब नांबाय नंखायनो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दतमायाव लेंहरदों बेखौ आं जोख्लायसै होननानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माया लेंहरदों प्रमद बर'खौ जोख्लायनो ओरैबायदि जोख्लायगोन आरो बेनिफ्राय सिखारनो हाला बियो नंखायनो बियो दतमायाव देग्लाय फैदों नंखायखौनो बे उपेन्द्र ब्रह्मनि गोथै हाखराव बे खुलुमो बे खुलुमबाबो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ मालाबाबो ग्रहण खालामा रायजोफोर बरन्स बिनि आत्माया बेखौ जोख्लायनो नैबे 22 थारिखखौ नेगासिनो दङ रायजोफोर 22 थारिखआव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माजों रायजो राजानि सहायजों प्रमद बर'आ दैखर बोराइनिफ्राय बोराइसिन गोथौसिनाव एबार जोख्लाय जागोन आरो बिनिफ्राय मालाबाबो बियो सिखारनो हाया जों मिथिगौ जातिखौ थगायग्रा फानग्रा जातिनि अनिष्ट खालामग्राखौ भगबाना बारा गोबाव दोना जारिमिनाव बहुत बेबादि दङ दा नंखायनो एबार इउपिपिएलआ जाति थगायनानै 5 बोसोर खुनुरुखुम बेंबाय एबार बिसोर जोब्बाय थाइजौ गोखैखौ बाजाराव खनले फाननो हाया रायजोफोर थांनाय बाराव परिबर्तननि नामै न'खर साख्रि होगोन होननानै गोरिब गुन्द्राफोरनो थाखा होगोन होननानै जौ मावग्राफोरनो थाखा होनानै जौ मावनायखौ बन्द खालामनो होनदोंमोन दिनै बन फानग्राफोरखौ थाखा होनानै बिथांनो थांनानै थानायनि गुबुन राहा होनानै बन फाननायखौ बन्द खालामनो होनदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो होनदोंमोन प्रमद बर'आ नायदों मोनसेबो बिथाङा मावफुंनो हायाखै दिनै बेखौ रायजो राजाया मिथिबाय बिथांमोनहा खालि आइवाइ न' सेंसन फैखानायखौ लानानै राजनिति गेलेदों अरुणोदयखौ लानानै राजनिति गेलेदों बेवहायबो रायजो राजाया गाज्रिसो मोननानै दङ दा आं दिनै बेखौनो रायजो राजाखौ खावलायगोन बे जुद्धआव हाजारखि दिपेन बर' एबसु नामाय जों नुदों पाब्लिकआ ओरैबायदि जागरन जाबाय बर' जाथिया खहा जानायखौ नुनानै दिपेन बर'आ बिटिआर शान्ति सुक्ति होनो दिपेन बर' नोङो बिटिसि सुक्तिखौ दाबो नायाखै नोङो बुजियाखै बिटिसिआ बर' रायजोनि
रैखाथि होदोंमोन पलिटिकेल रैखाथि होदोंमोन हा हुनि रैखाथि होदोंमोन साख्रि बाख्रिनि रैखाथि होदोंमोन लेंगुवेजनि रैखाथि होदोंमोन 8 शिड्युलाव बर' रावखौ सोदोंमोन नोंसोरो बिटिआर सुक्तियाव बे बिटिसिनि सुक्तिनि एथ' मोजां मोजां दफा मोननायखौ नोंनि बिटिआरआ दिनै सेस खालामदों बहा थांखो चिफ डिपुटि चिफनि केबिनेट मन्त्रि मर्यादाया बिटिआर सुक्तियाव मा मोनखो दिपेन बर' मन्त्रि मर्यादा मोनदों बिटिआरआव बे सिइएमआ मन्त्रि मर्यादा नामा आगोलनि बिटिसिआव चिफ डिपुटि चिफ केबिनेट मन्त्रि आदार इएमसफ्रा स्टेट मिनिस्टार रेंक मोनोमोन बहा गाहरखो नोंसोरो बिटिआर सुक्तियाव दा बिटिसि सुक्तियाव एथ' हाई लेभेल स्टेटास मोननायखौ गाहायाव जोख्लायनानै मन्त्रि रेंक मोनै खालामनाया बे मोजां सुक्ति नामा दिपेन बर' रायजो राजा दिनै बुजि बिटिआर सुक्तियाव जोंनि बे केबिनेट मन्त्रि स्टेटास स्टेट मिनिस्टार स्टेटासखौ बिसोरो खत्तन खालामदों गैया खालामदों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जायगायाव बिनि बदलै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जानांगौ होननानै बिसोरनि बिटिआर दफायाव दङ मा जाखो बेलाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि स्टेटास सिइअनि स्टेटास बेसेबां डिफारेन्स दं लाजिया नोंसोर बिसोरनि प्रट'कलखौ मिथिनो रोङै लिडार नोंसोर लाजिनांगौ नोंसोर दिनै बिटिसिनि खासा ग्राजिं फिल्ड भिजिआर वाटार बडिज मानो बे पावारखौ आसाम गभर्नमेन्टनो बिटिआर सुक्तिनि दारै नोंसोर हरखो बेथ' जोंनि ट्रेन्सफार साबजेक्ट लेन्ड एन्ड रेभिनिउ ट्रेन्सफार साबजेक्ट बिटिसिआ मा खालामो खालामा बे बिटिसिनि खोथा बहा थांखो दिनै हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसि ओनसोलनि दैमा दैसायाव मोननाय मोजां मोजां बाला अन्थाइ बिल्डिं लुनाय लामा लुनाय बोल्डार बिनि रयेल्टिखौ दिनै लांजोब्बाय आगोल बिटिसिआव हाग्रामानि दिनाव बे रयेल्टिनिफ्राय 80 कोटि 90 कोटि थाखा फैयोमोन बेजों गोबां खामानि आगोलनि हाग्रामानि बिटिसिआ मावनो हादोंमोन नोंसिनि बे बिटिआरआव बहा थांखो दिपेन बर' बेनो जाबाय नामा मोजां नोंसिनि बे बिटिआर सुक्तिजों इन्डिपेन्डेन्टनि केसा दिनै मानो जोबाखै बिथांमोननो मानो साख्रि होनो हायाखै बिथांमोननि मानसिफ्रा दिनै मानो जेलाव दं थां नोंसोर आलफानि एग्रिमेन्टखौ नाय आलफानि सुक्तिखौ नाय सासेबो आलफाया दिनै जेलाव गैया सासेनिबो आलफानि माने केस दिनै मोनसेबो गैया बिसोर जेलावबो गैया सारेन्डार जानाय लोगो लोगो बिराद हाजार हाजार खौथि लानानै बिसोरो दिनै अभारग्राउन्डआव फैबाय हिमन्त बिश्व शर्मा निजे फ्रिडम होबाय आरो बहुत हाजार खौटिनि बिसोरनो स्किम होबाय दा नोंसिनि बे बिटिआर सुक्तिया मा लाबोखो बर'नो मा होफैखो दिपेन बर' लाजिया नों बिटिआर सुक्ति होनबाय थानो बे बिटिआर सुक्तिखौ सावनांगौसो दिपेन सावनांगौसो बे बिटिआर सुक्तिनि दारैनो बर'खौ दिनै 6 शिड्युलखौ धंस खालामनाय जाबाय बेनिखायनो दिनै रायजो राजाया बयबो बुजिबाय 6 शिड्युला बर'नि बिराद आंगो सुक्तिमोन बिनि दारै जोंनि लेन्ड राइट जे नन ट्राइबेला ट्राइबेलनि हाखौ मोना बे मोनसे जोंनि बिराद गिदिर सेफगार्डमोन लेंगुवेजनि सेफगार्डमोन कालचारेलनि सेफगार्डमोन आरो जुदि हाग्रामाखौ नोंथांमोनहा नांगोलाव भर होनानै 25 जन एमसिएलए देरहाहोनो हायोब्ला बर'नि आगोलनि रायजोआ फैफिनबाय नंखायनो आङो दिनै रायजो राजाखौ बयखौबो खावलायो नोंथांमोनहा गोथौयै साननानै नाय आं बुंनाय बाथ्राफोरखौ नंगौना नङा आरो डिफेन गभर्नमेन्टनि एक्टिभिटिसखौ नाय प्रमोद बर'नि एक्टिभिटिसखौ नाय एनालाइसिस खालाम जाजमेन्ट खालाम आरो साननानै जाहाथे बिटिसि रैखा खालामनायनि थाखाय एबार फैगौ 22 तारिखनि इलेक्सनाव नांगालनि सुबियाव साफ्रोमबो बर'आ भट सौनानै नांगालखौ देरहा होनांगौ नांगालनि सरकार लाबोनांगौ गोजोन्थों।